खुलुमबाय रायजोफोर दिनै मोनाबिलिनि खौराङाव फिन खेबसेबाव बयखौ बरायनानै लाग्रोबाय। दासिमनि खौरांफोरा जाबाय दिनै ओइचएस एबा जौसिन गेजेर फरायसालिनि जोबथा आनजादनि फिथाइखौ मोनजिनै वेबसाइटआव फोसावनाय जाबाय। गिबियावनो सोर सोर फंबाय बिनानावमोनहा आनजाद लिरदोंमोन आरो बेसेबां डिभिजनाव उथ्रिसार जानो हाखो कमेन्टनि गेजेरजों फोरमायहर। मख'जाथावदि बे बाराव आनजाद लिरनाय फरायसाफोरनि अनजिमाया गासै 3,30,744 आरो बेनि गेजेरावनो आर्ट्स स्ट्रीमाव 2,47,865 फरायसाफोरा आनजादखौ होदोंमोन। साइन्स आयदायाव 61,565 फरायसाफोरा आनजादखौ होदों। बेबायदिनो कमार्स स्ट्रीम एबा कमार्स आयदायाव 19,806 फरायसाफोरा आनजादखौ लिरदोंमोन आरो बे आनजाद लिरनाय बायदि आनजादनि फिथाइ बायदियै आसाम नाङै आर्ट्स स्ट्रीमाव उथ्रिसार जानो हादों 1,91,798 उथ्रिसारनायनि जौखोन्दोखौ नायोब्ला गासै आसाम नाङै 79.54 जौखोन्दो। साइन्स स्ट्रीमाव गासै 60,667 उथ्रिसारनो हादों। जौखोन्दोखौ नायोब्ला 89.79 जौखोन्दो। बेबादिनो कमार्स आयदायाव 9,469 फरायसाफोरा उथ्रिसार जानो हादों। उथ्रिसारनायनि जौखोन्दोखौ नायोब्ला 81.13 जौखोन्दो। मिज'राम हादोरसानिफ्राय माब्लाबाबो जेननानै थायि आरो नागारिनि मोनसे गोहोगोरा थुलुंगाखांथाव खौराङा सोराङाव फैदों। सैकुब गामिनि 47 बोसोर बैसोनि श्रीमती लालत लमलबिया फारियै 18थि खेब बोसोर नाजानायनि उनाव जोबथारनायाव 10 थाखो एबा मेट्रिक HSLC आनजादखौ उथ्रिसारनायाव जाफुंसार जानो हादों। मख'नो गोनां बाथ्रा दि बिथाङा सा 7 गथ'फोरखौ फेदेरनानै आरो नखरखौ सामलायनाय बिबान लानानैब्लाबो बे जाफुंसारनायखौ मोननो हादों। जाय बाथ्राया बिथांनि दावबायनायखौ बांसिन थुलुंगा गोनां खालामदों। बिथांनि जाफुंसारनाया बिथांनि नखर आरो गामियाव गोबां रंजानाय लाबोदों। मख'नाय जायोदि गामिया बिथांनि जाफुंसारनायखौ रंजानो मोनसे गिदिर जानाय लोंनायनि सानथांखि खालामदों। बिथांनि बे थार सल'आ साफ्रोमखौबो गोसोखांहोयोदि बैसोआ माब्लाबाबो सोलोंथाइ आरो सिमांफोरखौ होबथानो हाया। फारसेथिं बिथांनि बे जाफुंसारनायनि फिथाइया गोब्राब नाजानाय आरो नांथाबनाय थायोब्ला जायखिजाया खामानिखौनो मावफुंनो हायो बे बाथ्राखौबो फोरमान खालामदों बिथांजोआ। समबारखालि सनितपुर जिल्लानि गाहाय मावख'गिरि तेजपुराव गोबां अनजिमानि आइजोफोरा ज' जानानै आइजो रिजार्भेशन बिलनि फारसे हेफाजाब होनानै हेंथा होदों। आइजोफोरा गुबैयै लकसभायाव बेरेखा हान्जानि हेंथायै सोमावसारदों। जाय बिथांमोना बे बिलखौ पास खालामनायाव हेंथा होदोंमोन आरो बेखौ बारहोनायखौ होबथानो नाजादोंमोन। आइजो सोमावसारगिरिफ्रा एबा धरना होगिरिफ्रा फोरमायथिनाय बायदिब्ला जिल्लानि गुबुन गुबुन जायगानिफ्राय फैनानै आइजोफ्रा लामायाव ज' जानानै बिजेपि सोरखारा संसदआव थिसनजानाय बिलनि फारसे हेफाजाब होदों। बिथांमोना अजद होदों दि बे बिलखौ बेरेखा हान्जाफोरा हेंथा होदोंमोन। सोमावसारगिरिफ्रा बेखौबो बुङो दि बे अमेन रिजार्भेशन बिलआ आइजोफोरनि थाखाय मोनसे गोनांथार जाय बिथांमोना राजखान्थियाव मोजाङै बाहागो लानायखौ रोखा खालामगोन। बिथांमोना बेखौबो बुङो दि जुदि आइजोफोरनि मोनथायनि फारसे थार मोजां साननाय दंब्ला बेफोरबादि बिलखौ हेंथा होनो नाङामोन होनना बुंबावो। BTCआव हाबदों हाथियार लाग्रा नक्सलियाफोर एबा मावबादि होखारनांगौनि दाबि खालामदों बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चआ। BTCनि हाग्रा ओनसोलाव इनाय दखल खालामग्राफोरखौ थाबैनो एभिक्सन खालामनांगौनि दाबिजों BTCनि हाग्रा बिफाननो गांसे गोसोखां बिलाइ गथायदों बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चआ। मख'जाथावदि थांनाय 19 एप्रिल खालाराव चिरां जिल्लानि फरेस्ट रेन्ज अफिस गाग्लोबनाय जाथाया मावबादि एबा हाथियार लाग्रा आफाद नक्सालिफोरा गाग्लोबनायनि इसारा। बेयो सरासनस्रा गाग्लोबनाय नङा होनना बुंथिदों दावराव देख्रेब नार्जारिया। दायनिगिरिफोरखौ खानानै गोख्रों साजा होनांगौनि दाबि खालामदों बे समाव मन्चनि आफादगिरि दावराव देख्रेब नार्जारिया। आरोबाव बिथाङा ओरैबायदि बुंदों दि क'क्राझारनि सिखना जोहोलाव बिस्मितनि जाथाय आरो रुनिकाटा गाग्लोबनाय जाथाया गोरलै बाथ्रा नङा। बेखौ लानानै राजखान्थियारि मुलाम्फा सालायनो एबा लालायनो नागिरोब्ला बर' हारिया जोबस्रांगोन। बेनिखायनो बर'फोरखौ खौसे जानो खावलायदों दावराव देख्रेब नार्जारिया। बिजिनि दख'रानि सिङाव थानाय फानबारि दालाय दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव
जिथि रंजालि बैसागु फोरबोखौ फानबारि हिनजावसा गोजौ फरायसालियाव मैया सानसेनि हाबाफारिजों गाजा गोमजायै खुंफुंनाय जालांबाय। बे हाबाफारियावनो गाहाय आलासि महरै बाहागो लायो दुलाराय बर' फरायसा आफादनि मानाव गेदेर आफादगिरि खोरोमदाव औवारि बिथाङा बैसागु मोसानाय आरो देमसि मोसानाय बादायलायनायखौ बेखेवनानै होदोंमोन। बिटिसिनि एमएलए धनन्जय बसुमतारी बिथाङा हाबाफारियावनो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि नेहाथारि बिरखां नार्जारी, सुबुं फोनांजाब नेहाथारि नितु बर', बिजनि दख'रा एबसुनि आफादगिरि सुबिलाल बसुमतारी बिथांमोनाबो बाहागो लादोंमोन। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों बिटिसि हालामनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय क'क्राझार तिनिआलिनि हल्टुगाव आउटपस्टआव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला फार्स्ट इयारनि थाखाय प्रि एडमिशन एबा जेबो बेसेन होनाङालासे मुं थिसननाय आरो फर्म गथायनाया दासान्दि सोलिगासिनो दङ आरो बेनि गेजेराव देग्लायनि मेट्रिक आनजादाव 100आव 75 जौखोन्दोनि गोजौआव जौखोन्दो लानानै उथ्रिसार जानो हानाय साबा फरायसा एबा बिजाथिफोरनि थाखाय आबुङै जेबो बेसेन होनाङालासे मुं थिसननो आरो फरायनो थाखाय खाबु होनाय जादों आरो बेनि अनगायैबो बोसोरै फरायसा आरो फरायसुलिफोरखौ लानानै EBS ट्रिप एबा सोलोंथायारि दावबायनायखौ लानाय जायो। मख'जाथावदि बे बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव आर्ट्स स्ट्रिमनि थाखाय आयदा हिसाबै इंलिश ML बड', पलिटिकेल साइन्स, एडुकेसन, हिस्ट्रि, इक'नमिक्स, एडभान्स बड' गासैबो आयदाखौ मोननो हागोन आरो बे सेकेन्डारि स्कुलाव इंराजि आरो बर' बिजोङा थागोन। मोजां सोलोंथाइ लानायनि अनगायैबो बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव उफ्रा सोलोंथाइ हिसाबै एनभायरनमेन्ट फिल्ड स्टाडि बायदिखौ लानानै सोलोंथाइ लानो हागोन। बेनि अनगायैबो बे फरायसालियाव हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा आलादायै हस्टेलनि खाबुफोर होनाय जादों। बेनि थाखाय नोंथांमोना आबुङै मिथिबावनो थाखाय एबा थोंजोङै फोनांजाब खालामहर 9101488399 जानबुं नम्बराव। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय। बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्सन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्सन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुन
सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोननाय बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मआ।